रैखाथि गैयै जाबाय नामा बर' गामिफोरा? बे बाराव सिखावनि नोजोर इ-रिक्सानि बेटारिनि सायाव। बे सावगारियाव नुनाय रिक्साखौ सालायनानै नखर खुंबोदों निउ आमलायगुरि गामिनि प्रमतिस बसुमतारिया। नाथाय बे रिक्साखौ थांनाय हरनि 3 रिंगासो समाव न'निफ्राय 500 मिटारसो गोजानाव लांनानै बेटारिखौ खुलिनानै लांनो नाजानाय समाव गामिनि सासे सुबुङा नुसननायाव सिखावनि हानजाया खारलाङो होनना मिथिना मोनो। क'क्राझार जिल्लानि बालाजान तिनिआलि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय निउ आमलायगुरि गामियाव बेबायदि सिखाव खावनो नाजानायनि जाथाय जानायखौ ओनसोलनि सुबुङा गिखांनाय फोरमायनायजों लोगोसे बेनि सायाव पुलिस खुंथाया गोख्रों नोजोर लाखिनांगौखौ हास्थायदों। लासिं साफ्फा खेबस'जोबखादोंमोन फाग्लासो एकदम जानो इमारजेन्सियाव ना हरनि थिनथायावनो मथा मथि आरायथासोआव डाइरेक्ट ओंखारखादोंमोन बिसोर। आंहा बेयावसो नायनानै हमनो हाखानाय गैया बेथ' खावनायसोलै नंखाबाय आं आस'नाय साइसावसो आरो नों हरनि थिनथायाव नों फाग्ला बोरै सोर अबेहाय एसे फिसौनो टाइम दं मोजां गारिब्ला नोङो गारियावनो माबा मोनसे खेवगौमोन लामायावनो। बेटारि एक्सट्राल' बोरै थानो मोनबायमोन बुस्थुखौ दोनबाय मानो गारिजों थांखो बेबायदि हमनो सोर फाग्ला नुफैनांगौ बेखौ फाग्लासो गासिबो नारबोजोबखानायब्रा नारनानैसो बे खुलिफैदो नुवाखै बेटारि गारिखौ लांनो हाबायमोन ना बिसोरनो बेटारिखौल' नांगौब्रा जेरै दं बिदिनो दं दा रावबो जेबो दाङाखै फाग्लासो सिखावनि खामानि बाब लासिं साफ्फा खेबस'जोबखादोंमोन फाग्लासो एकदम जानो इमारजेन्सियाव ना हरनि थिनथायावनो मथा मथि आरायथासोआव डाइरेक्ट ओंखारखादोंमोन बिसोर। आंहा बेयावसो नायनानै हमनो हाखानाय गैया बेथ' खावनायसोलै नंखाबाय आं आस'नाय साइसावसो आरो नों हरनि थिनथायाव नों फाग्ला बोरै सोर अबेहाय एसे फिसौनो टाइम दं मोजां गारिब्ला नोङो गारियावनो माबा मोनसे खेवगौमोन लामायावनो।